सरमा गाननानै भिडिअ बानायदों दे दिनैसो फार्स्ट टाइम माने एसे इन्टारेस्टिं मोनो आरो बिदि गाननानै बानायोब्ला भिडिअखौ आङो दिनै नोंथांमोनजों फंसे बाथ्रा शेयार खालामगोन बे बाथ्रायानो जादों आं मैया भिडिअ खालामबाय थानाय समावहाय माने जोंनि फिसा बाजारावहाय आङो ब्लग भिडिअ खालामदोंमोन नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नुखाबायबो जानांगौ आं भिडिअखौ डिसक्रिपसनाव होगोन दा जोबब्ला नायब्लानो जाबाय मा भिडिअमोन दा बे भिडिअखौ खालामनाय समावहाय बे हिन्जावा आंखौ बुंदों ब्लग भिडिअ खालामनायालायनो गुन्दा जायोनो ब्लग भिडिअ खालामनायालायनो बैथाला जायोनो बे बाजारनि मानसिफोरखौ आंखौ बुंदों बे बैथाला गुन्दानि मबाइलखौ दिख्रुबनानै हो नाङा फाङा भिडिअ खालामबाय थायो बेबायदि रायदों आरोखि आंखौ बिनिखायनो आं सानदों दिनै आं बे हिन्जावनि महरखौबो देखायगोन नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुबाय थानाय हिन्जावानो भिडिअ मोनखादों आं बे हिन्जावखौ भिडिअ नोंथांमोना नाय गुन्दाया सोर जाखो गुन्दिया सोर जाखो गावनि बिखुंनि जिनिरखौ नुवाखै नामा नोंलाय साला बैथालिया नोंसो मिथिबाय आरो आं फिसाजोखौबो देखायगोन साला दिनै बिनि फिसाजोआनो हबे हौवाजों सेक्स रिलेसन खालामनानै नेकेट पिक्सार खेबना लायो फट' खेबनानै लायो नैबे फट'आव नुबाय थानायानो बांद्रायखौ आं देखायला आं सिम्पोलै देखायनोसै बिनि फिसाजोआनो बिदि आरो बिमायाबो बिदि नाथाय बियो बे फिसाजोखौ बुङो ना थेनाङा दान्दा थेनाङा मानसिनि महरा गाज्रि जायो साबमा जायो मेल्ला हौवाफोर दङ ओरैनो फैसा होग्राया बेफोरबायदि बुङै फिसाजोखौ बुरखायनानै गावनि फिसाजोखौनो फानदों बिनि फिसाजोआ दिनैहाय बेंगलराव थाहैनानै हबे हौवाजों आथोन गेलेनानै दिनै 8 मासनि गोरबो गोथै जानानै दं बेबायदि मानसियानो दिनै आंखौहाय सामायन' ब्लग भिडिअ खालामनायावल'नो गुन्दा होननानै बाजाराव बुंदों बैथाला होननानै बाजाराव बुंदों दिनै ओरैबायदि आंखौ बाजाराव लासिंसिं खालामदों बेबायदि गुन्दा बैथाला होननानै नाथाय आंबो दिनै नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय बेवहाय आं बारा खोथा बुंनो थांला नोंथांमोना आं जा देखायनांगौ देखायखाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियासै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ हाजासिम शेयार खालामनो दाबाव गोजोननाय थाबाय बयनिसिमबो बाय बाय